살 지니 바비 발라이카노 카카마니 카이옥마니 살 살노 तिनी जों जत्त तिप्रासा दफाराव मैदुग खालायनानै साल लायथांनाय दिनै हानि बायथाब बुबाग्रा बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुर 1947 तिनी साल बिनि नांमासाव साल रुगै जों दिनै जानजानि नगन बिनि फट'आव मांग्लियो जों खमबाग्लायबोनो बरम याफारो मैदुग्लायो जों बुखामुक्तिग्लायो खुलुमनाय जायो अब दिनै बुबाग्रानि बिसिंगो 184 जना बुबाग्रानि बिसिंगो जत्तनि बायथारनि बुबाग्रा ताई जत्तनि साय बनो आधुनिक रूपकार ताई आर्किटेक्चर हिंजाबो जत्तनि साय सियान गोरों बित्ति गोरों बुबाग्रा दंमानि बसुं बायताइबो साल गदगमा साल कलकमा दंफांगाय दिनै तिब्रा हास्तायताइबो गाहाम ओंखामो अबनि बागै जों बगै थानांगौ दिनै खावो बुबाग्रा बीर बिक्रम किशोर मानिक बाहादुर ब गोथांनो दंफ्लाय थांनाय नै जत्तनो ना क'क्राझाराव जों जत्त तिब्रासा दाखुते बुकुसं तिब्रा हास्तायनि जत्त दफानि जत्त हायुंनि दिनै लोगोरकनो बरम गोनां जों संनो गजावो जों 17 मेनो पगियावो जों बिसि ब्रुमनो दिनै बुबाग्रा जोंनो खिबि गलांमानि सालनो जों खाखामानि साल मैदुनि साल खायकमानि साल होनो जों पालायलायो न ब्रुम जों पालायलाय मानखाय पालायखायनो जानाय आबनि बागै जत्तनो खायकमानि साल खाखामानि साल जोंबाय बाक्सानो नरबो खायक दंखना खाखामै दंखना दिनै बुबाग्रा बीर बिक्रम किशोर मानिक थैफ्लाया दिनै खाव दंनाय आं